जोंनि स्कुलाव जेब्लायबो आरो बोसोरफ्रोमबो रिजाल्टआ बिराद मोजां जाखायो बिदिनो बे बोसोरावबो जोंना 100% रिजाल्ट जादों 89 गथ'फोरा जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांमोना जोबजासे नायलांनो गोनांथार जोंहा बरमा एएसटि हाई सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फोरोंगिरिया मा फोरमायदों गासैबो फार्स्ट डिभिजन लाखिनानै टप लाखिनानै बेजोंनो लोगोसे फैबाय थानाय स्टुडेन्टफोरखौहाय मा खावलायहरखो नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो खुलुमबाय रेसपेक्टेड गार्डियंस पेरेंट्स स्टुडेंट्स नोंथांमोन बयखौबो आङो गिबियावनो बरायो जोंनि सेन्ट जन्स हायर सेकेन्डारि स्कुलाव आरो दिनै आङो बे सेन्ट जन्स हायर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल जानानै नोंथांमोननि गेजेराव जोंनि स्कुलनि HSLनि रिजाल्टनि सोमोन्दै एसे बिबुंथि होनो गोसो जायो गिबियाव जोंनि स्कुलाव जेब्लायबो आरो बोसोरफ्रोमबो रिजाल्टआ बिराद मोजां जाखायो बिदिनो बे बोसोरावबो जोंना 100% रिजाल्ट जादों 89 गथ'फोरा एपियार खालामदों आरो 89 गथ'फोराबो पास जाजोबदों बिसोरनि गेजेराव सानै गथ'फोरा डिस्टिंक्शन मार्क लानानै थांबाय आरो 8 जन गथ'फोरा स्टार मार्क्स लानानै थांबाय आरो गासैबो 82 गथ'फोरा फर्स्ट डिभिजन लानानै थांबाय आरो 7 गथ'फोरा सेकेन्ड डिभिजन लानानै थांबाय बिदिनो गासैबो पास जाजोबनानै 100% रिजाल्ट लाबोदों बेनिखायनो आङो गथ'फोरखौ आंनि गोसो मैगन जानानै आंनि गोसो मैगनजों प्रिन्सिपाल जानानै हामबाय होयो आरो लोगोसे गार्डियन्सफोर पेरेन्ट्सफोरखौबो हामबाय होयो मानोना बिसोरनि हेफाजाबजोंसो आरो जोंनि टिचार्सफोरनि हेफाजाबजोंसो गथ'फोरा मोजाङै फरायबाय परिखाखौबो लिरबाय आरो बिसोरनि पेरेन्ट्सफोरखौ प्राउड खालामबाय बिसोरनि मोजां रिजाल्ट लाबोनायसिम बेनिखायनो आङो हाइएस्ट टपारा 91% लानानै डिस्टिंक्ट जानानै थांदों आरो बिदिनो 8 जन गथ'फोरा स्टार मार्क लानानै थांदों आरो माखासे गासिबो जेसेबां लेफ्ट अभार जानानै दङ 82 गथ'फोरा बिसोरो फार्स्ट डिभिजन जानानै थांदों बिदिनो बे बोसोराव जोंना बिराद मोजां रिजाल्ट जादों बेनिखायनो आङो हामबाय होयो गार्डियन्सफोरखौ मैखोमै हामबाय होनो गोसो जायो जोंनि टिचार्सफोरखौ मानोना फोरोंगिरिफोरा गैयामोनब्ला हेफाजाबखौ मोननाय नङामोन गाइडफोरखौ मोननाय नङामोन जोंनि टिचार्सफोरा सान हर मावनानै गथ'फोरखौ हेफाजाब होनायखाय जोंनि गथ'फोरा बे फोरोंगिरिफोरनि हेफाजाबजों मोजां रिजाल्टखौ लानानै थांबाय मोजां एग्जामखौ लिरबाय आरो डिभिजनफोरखौ फार्स्ट डिभिजन आरो स्टार मार्क्स लानानै थांबाय बेनिखायनो आङो आंनि फोरोंगिरिफोरखौ आंनि गोसो मैगनजों हामबाय होयो दे दा क्लास 10 नि उनाव जोंनि गेजेराव दङ क्लास 11 नि आरो क्लास 12 नि जोंनि गेजेराव हायर सेकेन्डारिनि कर्सबो थाखायो बेयाव जोङो कमार्सखौ होयो साइन्सखौ होयो आरो आर्ट्सखौबो होयो बे मोनथाम स्ट्रिम्सफोराबो गथ'फोरा एडमिशन लानो हागोन बेनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो दिनै लिंहरदों बिनि सोमोन्दै सावरायनो आरो माखासे मानसिफोरनि गेजेराव बेखौ बिबुंथि लाखिनो फैदो जोंनियाव एडमिशन लानो हागोन हायर सेकेन्डारिनि थाखाय हायर सेकेन्डारि फार्स्ट इयार्सनि थाखाय माने ओके सेन्ट जन्स हायर सेकेन्डारि स्कुल बारामा जोंनाव मोनथाम स्ट्रिम्सफोर दङ मोनसे जाहैबाय कमार्स मोनसे जाहैबाय साइन्स आरो मोनसे जाहैबाय आर्ट्स बे मोनथाम स्ट्रिम्सफोराव गथ'फोरा एडमिशन लानो हागोन जे गथ'फोरा 45% लाबाय बिथांमोन गासैबो जोंनि स्कुलाव एडमिशन लानो हागोन गासैबो स्ट्रिम्सफोराबो एडमिशन लानो हागोन बेनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो खावलायो फैदो जोंनि केम्पासाव आरो जोंनि सेन्ट जन्स हायर सेकेन्डारि स्कुलाव हायर सेकेन्डारियाव एडमिशन लानो थाखाय आरो बेल' नङा जोंनि गेजेराव टिचार्सफोर दङ पार्मानेन्ट टिचार्सफोर मोनसे साबजेक्टनि थाखाय सानै टिचार्सफोरा क्वालिफाइड एक्सपिरियेन्स जाखानाय टिचार्सफोरा जोंनि गेजेराव दङ आरो रेसिडेन्सियेल टिचार्सफोराबो दङ बेनिखायनो नोंसोरो सिन्था खालामनाङा आंनि गथ'नि फरायनाया माबोरै जागोन होननानै जों प्रमिस खालामो जोंनि एक्सपिरियेन्सड जोंनि क्वालिफाइड जाखानाय रेसिडेन्सियेल टिचार्सफोरजों लोगोसे नोंसोरनि गथ'फोरखौ जों मोजाङै फोरोंगोन गाइड लागोन आरो बिसोरनि क्लास 12 नि रिजाल्टआ बिराद मोजां जाखागोन होननानै आङो प्रिन्सिपाल जानानै नोंसोरखौ प्रमिस खालामो बेनिखायनो सिन्था खालामनाङा फैदो एडमिशन लादो हायर सेकेन्डारियाव आरो बिनि अनगायैनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो गोसो जायो बे जाहैबाय जोंनि गेजेराव मेरिटोरियास स्कलारशिप दङ मेरिटोरियास स्कलारशिप मिथिब्ला जायफोरा 80% लाखाबाय बिसोरनि थाखाय 25% एडमिशनाव डिसकाउन्ट जाखायो आरो जायफोरा 85% लाखाबाय बिसोरनि थाखाय 50% डिसकाउन्ट जायो एडमिशनाव आरो जायफोरा 90% एन्ड आबाव जाबाय बिसोरनि एडमिशना कमप्लिटलि फ्रि जाखायो बिसोरनिफ्राय जोङो फिस जेबो लानाय नङा एडमिशनाव बेनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो खावलायो नोंसोरनिफ्राय खावलायो मा
मोजां मार्क मोनबायब्ला 80 आबाव मोनबायब्ला स्कलारशिपखौबो नोंसोरो लानो हागोन जोंनि गेजेराव आरो जायफोरा 45%निफ्राय गोजौआव लाबाय सिन्था खालामनाङा फैदो से हावरियाब्लाबो जोंनाव सावरायनो हागोन जों एसे स्कलारशिपखौ होनानै नोंसोरनि गथ'फोरखौ जोङो फोरोंनो हागोन बेनिखायनो फैदो जोंनि गेजेराव आरो जोंनि सेन्ट जन्स हायर सेकेन्डारि स्कुलाव जों प्रमिस खालामो नोंसोरनि गथ'फोरनि देरबोनायाव फरायनायाव लेखा फरायनायाव जों बिसोरखौ हेफाजाब होनानै बिसोरखौ जों प्रमिस खालामो बिसोरनि रिजाल्टआ मोजां जागोन होननानै अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब